आलु गोजा नै आलु बुरजेनबाय नै जोंहा लोगोफोर नै बुरजा जाजेनबाय बेनो जादों नै उरि दं नै लोगोफोर उरि बे उरियानो जादों ओंखायनो बुरजा बिसोर आगाया होबा एम्फौआ नै आलुखौ सेस सथियाना सदगुर खालामजोब्बाय नै लोगोफोर सदगुरु जा गिदिर गिदिर मोनबावो बिहा मा बेदर नै आखाया मैला सनाया खानाया खाथबना होदों रोंगोना रोङाथाय बे आयौ खानाया बेथ' रोजा जानाय नङादांलै बेजों आइ साहोबायसो थोद मा थुलाबायखो रोङानो लान्जाय थागलायनो खाथबबायलाय लावथियाव बेरायफैमारबाय दिनै अपेनिं आरोना लावथियाव नायनोसै माबायदि नै लोगोफोर दै बारलायलायनांगौ आरोना फांसनाबो इथिंजायसो आरो माबा आयौ गोलैबाय हले गोलैबाथाय गैला आरोखि लोगोफोर मोननानै गोसोसो थोबाय माथो ओरैनो नोंजों रायज्लायनाया दोरफो दोरफो गोसोसो थोबाय माथो आं मा खालामबावनो सना आं मा खालामबावनो सना बयबो खालामना रायजोबो थेंक इउ boleh kau tengah ble-ble Jerok kita ngajak dan blek Mama rai-rai you lep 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 Ai kata si punya mungkin naik Sini yang nerak aja naik Kecil lotai yang letak sampai naik Minta kas rongkorai naik Ada punya mungkin naik Sini yang nerak aja naik Kecil lotai yang letak sampai naik Mama naik habab Mau benaik naik नुजोब्बाय दं नयना माबायदि होननानै सोंबाय थायोमोन आरो बहा थायो मानसिया नुफेराखैबो होनदोंमोन ना दिनै नुबाय ना रायजोफोर आं माबासो लादों गोजा हासुदैया रयले होननानै लोंबाथाय दा माने ओंखायनो गोजा लाथ'नांगासिनो दं
सासे जंगार लानानै मैहुर खालामनाय अन्थाइनि जाब गायनानै अर फोजोंनाय थांनाय दङै ताखि तखि बुंफिनबाय लंथं बुंफिनबाय लंथं जुगा बुंफिनबाय लंथं मरदानजु लंथं मरदानजु लंथं मरदानजु लंथं मरदानजु बायनाय जों लोगोफोर ओमफ्राय नोगोर खुवा दं लोगोफोर दमारे गोजांनो हाखाला आरोना प्रग्रामा दाबो सोलिगासिनो ओमफ्राय जों फैबाय आरोना थाब थाबनो माने मोनाब्रेगोन नालाय ओमफ्राय नै थाबायगासिनो ज' नै जोंहा बेरेथिंगानि ना साफैदो आरोना जोङो दायो दंफैयो जोंबाफुरियाव आनै माइजिमोनाव दंफैयो आरोना हनै आमाया माखासेफ्रा दैया नैबेनो गौरांनि खर' जायोनो गौरां खर' सापातार दैया हाजेनबाय हनै नै आमाया लाबजेनो आरोना बेयो लाबजे बेजों दाबो लांगोन आरोना बेंगलराव बेखौनो ना हन मोजां जाथारगोन गुवारथार हाबजेनबाय माथो नाया जोंना फिथिख्रि नै हाग्राजोंनो हाग्रासो थालांजोब्बायसो नै नाथुरनि नायदोखा बे गामलायाव लादो आब'आ गामलायाव एसे बारबालाय नाथुरा ओइ नास्राया नायनो खालै खुसिया बोरै हमगोन नोंलाय बोरै हमगोन रा नोंलाय फिसाथार खुसिया हमनो रोंदोंथ' खुसिया बिदियावसो थायो आरो दंबावोदां नायलाय आयौ आरो जिबौ खुसियानो आयौ ले होनग्रासो माथो खायलांबाय फिउ थांबाय नै ना खननायनि धम आरोना लोगोफोर नै बालथियाव दंबावो हाब मा नालै बे खांख्ला मुस्रियाव सारना मोननाया बेसेबांबा मोनबाय मासेसो जाबाय आरोना खांख्राइ जावलायबायनाय लोगोफोर मोनगोना मोनाथाय खांख्राइ गुदुंखौ नायनोसो नास्रायखौल' दोनगोन ने भाइ नाथुरा मोनदोंथ' नाथुरा मोनसाबबाय नै खुसियावनो जिबावबायसो जाहैदों आइया ओइ गौरांनि खर' दैयाव होख्लायबाय दुगैनाया जोंना जा गुसु आरोना दैया लोगोफोर
दैया गुसु आनै माइदि जानाय बेनो आरोना ओमफ्राय मुलाफोर नागिरदों अनलाजों संनो थाखाय जाबायथ' गिदिर गिदिरनो नायनो गिदिरथ' ज' होबायसो लाबाय लोगोफोर मुलायाबो सायगासिनो आरोना ना सायदों नैयाव देयाबा बाथोन आनो बाथोन बायदि देदां आंना उवाल देनाया आलदासो बाथोन बायदि देनांगौ ओरै देयो सोर सोरबा बोरै देयो फालाय गंनानैलाय रोङा बिदिखौ गंनानै बोरै देयो ओमफ्राय बहायबासो नांथालाय लांगोन ओमफ्राय देया माथो मिथिया नायनोसै बाराव मा नामलाय बावलायलांबाय जोंना देनायफ्रा जाद्रायखायालै आंहा देनाया बाहायबो बेना नै नांथाला जोब्बाय देनाया नानिन बारि देनाया रोंलै मा नै आंनासो जासिनबावा बेना जालायबावदों थिया माइ फोरानदों आमाया नायगासिनो मालाय देनायखौ एबार फैबाय मामि देख्रुबग्रा थोस न'आ गोबैखायो माथो देन्जार जाबावलै मामिनासो नुवाखै जा मोजां जाबाय जोंना जाग्रा नोंनि बारि नै दसे हाथायाव फैबाय आरोना जों साथामजों बिबार बारियाव रिल्स लाखांबाय दायो दिन्थिगोन आं बिबार बारिखौ ओमफ्राय दायो एसे दखान हाबसै नै गुन्दै लांफैदों जोंहा गुन्दै नैबेनो बांगाल बाजार आरोना साइकेलजों फैदों जोङो मोनफैबाय दालां साइकेल लागासिनो नै दासो प्रेक्टिस खालामनो फैखांबाय आरोना जोङो एक्सारसाइज फिल्डआव मा ओंख्रिथाय माबा खांख्राइ ना ओमफ्राय फुलकबि आब मेनु खामानियाव फैदों खाथिखा नालाय ओंखाम जानोसै आरोना ओंखाम जानोसै नै बोसोनाव नै दिनै जोंहा मस्ला बिदि जागोन आरोना दाउजों आनैमोननि दाउ नै ज' रायलायगासिनो दाबो आमिसो सावग्रायाबो ओमफ्राय 10:30 जालायलायबाय सान्दुङानो गैया अर सायगासिनो आरोना नै अर सायैनो दाउ सावगासिनो नै सान्दुं गैखाया खथामैलु जारिजों ओमफ्राय नैबे खानसिनसा होगोन आरोना नै मैगंफ्रानो देन्जार दंखायो आरोना आनैमोनना बैथिंजायबो दङ जाख्र'नो हाया आरोना गासिबो मिक्स गायजोबदों आरोना नै फुल कबिबो गायदों ओमफ्राय लाफायाथ' जा गुवार गुवार ओमफ्राय बान्दा कबिबो ओमफ्राय अल कबि अलआबो जाबाय हंनै फान्थावआबो नै जाख'नो हाया आरोना हंनै बैसिम दं आलुआबो बैहाय दङ नै ओमफ्राय नैबे आलु देसि आरोना जाखांबाय मुलाखौ जा गोथाव गोदैखामोन ओमफ्राय लाफायाबो जाखांबाय जोङो जा गोथावमोन आरोना लाफाया नै नोगोर जाखादों नै अल कबिया जाहांबाय साफा साफा बाहाय बुरजा गायथारदों ओमफ्राय सिङाव नायलाय लाफायानो जा लावगा लावगा जाबाय गुवार गुवारखा हनै फिसाखौना दाउलां बा 12 माससो फान्थाव मोनजाबाय थायो बहा एफा गोजौ जेबो सामब्राम बिलाइया नायलाय जा गोलाव नायलाय सामब्रामा जाहांबाय हनै नै बाहाय दुन्दिया गाबहैलायबाय नै आंहा दाउ बिदैयाबो मोनबाय
จานที่หนึ่งครับ